थारि नीलकान्त गयारीखौ सिगिनाय लाइजामखौ लानानै दिनै उदालगुरि थानायाव एफआइआर होनाय जाबाय। मख'नो गोनांदि जाय समाव बर' रायजो राजाफ्रा गावजों गावनि गेजेराव खौसे जानानै हारिनि रैखाथि आरो थामोन्थानि हाबा मावनांगौ होननानै हास्थायदों, बे समाव बर' थुनलाइ आफादा एबसुजों जथायै हाबा मावनायखौ अजद दैखांनाय बाथ्राया बेसेबां गनायथाव आरो बेयो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां साबजाथाव। रन्जन दैमारि हान्जानि जानानै बिनायथाव आरो एनगला बिथांमोना हरनाय सिगिनाय लाइजामाव सोरनि खैसारि दं? हारिनि गेजेराव गावजों गाव एना एनि जानायनि जाहोनाव हारिया सुस्रांखौ हायै खहा जालांबाय। थांनाय समनि बैफोर गोथां जारिमिननिफ्राय बर' माहारिया मा सोलोंबोखो? दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मोनसे हान्जाया उदालगुरि थानायाव बिनायथाव आरो एनगलामोननि सायाव एफआइआर होनाय जायो। কিছুমান অলপ বেয়া বেয়া শব্দ ৱাৰ্নিং আগত আছে আৰু সেইটো কাৰণে আপোনালোকক এডভান্সকৈ এটা ইনফৰ্মেশ্যন দিছোঁ। মই ইয়াতে পাইছোঁ সেইটো 25 তাৰিখ। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना बहाय दङ आरो जोङो बे समावहाय उदालगुरि पुलिस थाना बहाय सौफैदों। जाहोना जाहैबाय जे थांनाय 25 फेब्रुवारि खालारै जि मोनसे लाइजाम आं मोननो हादोंमोन आरो बियो इतिमध्ये गोबां भाइरेल जालांबाय, गोबां मिडियायाव बे ओंखारलांबाय। नाथाय आं बै समावहाय आपार आसामनि माखासे जि प्रग्राम बेखौ लानानै माने सानथामसो थांनो गोनां जाबाय। बेखायनो आं बेवहाय एफआइआर होनो गोनांब्लाबो फैनो हायाखैमोन। आरो नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आंनो जि मोनसे माने नाब्ला हान्जानि जानानै जि लाइजाम हरदों, बिनायथाव आरो एनगला बिथांमोना जि माखासे बेवहाय अजद दैखांदों, जि अजद लाबोदों आरो माखासे सोदोबफ्रा गुरैजोंनो नाथाय बेवहाय सिगिनाय सोदोब बाहायदों, मोनसे थ्रेटेनिं वार्डस, थ्रेटेनिं माने सेन्टेन्सेस बेवहाय बाहायदों। बेखायनो दिनैहाय आङो फैनानै जिहेतु बियो मोनसे सिस्टेमाव गोलैयो, बिथांमोननो पुलिस थानायाव बे एफआइआरखौ होनाय जाबाय आरो बे मानसिखौ नागिरनांगौ। बेवहाय जायफोर सानै मानसिनि मुं होदों बिनायथाव आरो एनगला बिथांमोनखौ नागिरनांगौ। बे बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोथार मोनसे हारिनि आफाद बियो, बेखौ दाग फुन नागिरदों। दा बेखौ नागिरनांगौ, मानोना जोङो आथिखालाव गोजोन थासारि मोनबाय। जों बे थासारिखौ जों गाज्रि जानायखौ लुबैया। आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आङो बिथांमोना जि अजद बहाय लाबोदों, आं दिनै खावलायदों दिनै नैबे नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों गावनि नुजाथिनायनि गेजेरजों बिथांमोना अपेनलि आंजों चेलेन्ज नांनो फैथों, अपेनलि डिबेट खालामगोन बिथांमोनखौ आं खावलायदों। मानोना गिख' मानसिफ्रा आन्दोआव थाखुमाना खामानि मावो, बिथांमोना निस्सय बिराद गोहो गोलोन्दां, बिराद गिख', माने बिथांमोना माने खुनु साहस गैया। आरो बेखायनो साहस खालामाखै बिथांमोना जे बिथांमोना जि एलिगेसन लाबोदों बे सानै मानसिया, आंहाथ' सन्देह दङ बे सानै ना सासे। आं दिनै स्पष्ट बुंदों, बे मानसिया सानै नङाबो जानो हागौ, बे मानसिया सासेयानो आरो बियो सासेयानो सहि मोननै होदों। गासैबो सावगारिखौ जोङो एखेबारे लाबोनो थाखाय नाजागोन। सरकारखौ जोङो दिनै खावलायबाय, गासैबो रायजो राजानि जि कमेन्ट्स फैबाय थादों आरो बेबायदि मानसिफ्रा समाजाव खहा लाबोगोन बे रोखा सावगारि। रैखाथि हान्जानिफ्राय मा खोथा होदों? बिथांमोननो जों एफआइआरखौ होदों आरो आंहा ओरैबायदि मोनसे गोसोआव बोलो दङ, मोनसे साहस दङ, मोनसे फोथायनाय दङ। जिहेतु जों हारिनि थाखाय खामानि मावदों, गिनांगौ जेबो गैया। आं बिथांमोननिफ्राय खुनु मोनसे सिकिउरिटिबो नागिरा, निरापत्तानि नागिरनायनि खोथा फैया। बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि जानानै जुदि निरापत्ता लायोब्ला बे मिनिथावनोसो जागोन। बेखायनो स्पष्ट खोथा, सोरबा मावदोंब्ला बेयो मेगन गोसा, जोंनि खामानिखौ मेगन सादों। जाय मानसिया जेबो खामानि मावनो हाया बेबायदि मानसियासो मालायखौ क्रिटिसाइज खालामो। जाय मानसिया क्रिटिसाइज खालामजायो बे मानसिया खामानि मावो, रोखा रोखा बाथ्रा। आफादनि बिराद सिंनि बाथ्राखौ बहाय बुंदों आरो समा खोन्थागोन। आं नोंथांमोननो सम फैनाय लोगो लोगो नोंथांमोननो गासैबो बाथ्राखौ खोन्थाजोबगोन, गासैबो मिथिजोबगोन जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों जेब्लायबो मान होयो। बर' थुनलाइ आफादल' नङा, गासैखौबो जों मान होयो। जोंनि नैबे आयदानि सायाव एक्स एन डे बि इउनाइटेड फराम बिथांमोना स्पष्ट बुंखाबाय, बिथांमोननि रावबो बहाय इनभल्भ गैया आरो दंब्लाबो बिथांमोनाबो नागिरबाय थादों। नाथाय आं बुंदों जे थुनलाइ आफादनि सिंनि बाथ्राखौ बहाय बुंनो हादों। बे हिसाबै
निश्चय सानसे ओंखारगोन नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ मिथिगोन जोंनिफ्राय नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिगोन सार जों नुबावदों जिथु नाब्ला हानजा होननानै बुङोब्ला रन्जन फ्राय बागै नाब्ला होननानै बुङोब्ला रन्जन दैमारिखौ मिथिनाय जायो खिन्थु बेयाव नाब्ला हानजा होननानै बिथांमोना खुनु बेबायदि थुनलाइ आफादजों जुरित गैयाबालानो दिनै नोंथांमोनखौ थुनलाइ आफादनि किसुमान बाथ्राफोरखौ बुंदों बेयाव निस्सय नोंथांमोननि बेयाव सोरबाखौ नोंथांनि सायाव माबाफोर डाउटफोर दं नामा? थानो हागौ आरो आं दहायनो बुंखादों जे समा फैथों गासैबो नोंथांमोननो खोन्थागोन रायजो राजानो खोन्थागोन जोंनि गेजेराव दायो बिराद सानलायनाय जादों जे सोर मावमारदों सोर हरदों लाइजामखौ उमुगा नामा थुमुगा नामा खिन्थु सम फैब्ला गासैबो मिथिगोन नोंथांमोनखौ नेनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ जुदि हमनानै मोनोब्ला बेनि फिनजाथाया माबायदि जारिमिना ओरैबायदि जाय मानसिया मोजां मावो बेखौ जेब्लायबो मोजां होननानै बुङो जाय मानसिया गाज्रि मावो बिनि फिथाइया मोजां जाया बिथाङा बे फिथाइखौ मोनगोन जाथाया जानाय लोगो लोगोनो जिहेतु बिटिआरनि गाहाय बिथाङाबो बेखौ संदाननानै मोनसे खोथा होदोंमोन दा दिनैसिमहालागै नाथाय दिहुननो हायाखै ओरैबो जानो हागौ जिहेतु आं दिनैसो एफआइआर होदों अफिसियेल खामानिया दिनैसो जुरिदों बिथाङा निस्सय माने बिटिआरनि जायनाखि पुलिस बिफाननि गाहाय बिथांखौ बुंहरदों जोंनिफ्राय जेबो इनफरमेसन गैया दिनै जों होबाय बिनि उनाव निस्सय खामानि जागोन चिफ सारा खबर लाहरदों जोबोद बाख्नायथाव बरायथाव गासैबो आफादा खबर लादों खायसे खबर लायाखै बे बिथांमोननि खोथा नाथाय सैथो बाथ्राखौ नोंथांमोना समजों लोगोसे मिथिगोन नेनानै थादों नंगौ रायजोफोर जोङो भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिनो मोनखाबाय बर' हारिनि बर'नि थाखाय मावग्रा आबसुजों लोगो लानानै मावबाय थानाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नीलकान्त गयारिखौहाय माखासे सम सिगां माखासे दुथां आखुनि मानसिफ्रा गुबुन मोनसे पार्टिनि नाम लानानै जोङो मिथिगौ डियार नाब्लानि पार्टिनि नाम लानानैहाय बिथांमोना बे आफादगिरिनोहाय गांसे लाइजाम हैदोंमोन दा बे लाइजामावहाय आफादगिरिखौहाय सिगिदों होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों दा जायफ्रा सिगिदों बिथांमोननि मुङा सासेनि मुङा जाहैबाय बिनायथाव आरो गुबुन सासेनि मुङा जाहैबाय एनगला दा एनगला आरो बिनायथाव बे सानैया बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिखौहाय गांसे लाइजामनि गेजेरजोंहाय सिगिदों दिनै आंनि मोन्दांथियाव आं बेखौनो बुंनो सानदों रायजोफोर आंनि गोसोनि साननायखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों गारबोनाय गोलाव सम जोंनि बर' हारिया गावजों गाव सिगिलायबाय गावजों गाव होसोलायबाय गावजों गाव बुथारलायबाय आरो दिनैहाय गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो आरोबाव मानो बेबायदि थासारिया सोमजिबावखो बर' हारिया गोलाव सम मा सोलोंबोखो दासिमबो मानो गावजों गाव गावनि हारिनि लेडारफोरखौल' सिगिग्रा सोमजिबाय थायो आं बेखौसो बुंनो सानदों रायजो जोंनि बर' हारिया दिनैसिमबो जेबो सोलोंनानै लायाखै नामा गावनि हारिखौल' धुमखि होनाय गावनि हारिखौल' नेवसिनाय गावनि हारिजोंहाय गोरोबलायनो रोङि बेखौसो सोलोंनानै लाबाय नामा जोंनि बर' हारिया दिनै जोङो नुदों गोजोन गोरोबथा जोंनि बर' हारिनि सायावहाय माखासे गोजोन थासारिया फैदों गुबुन हारिजोंहाय नेवसिजानाय गुबुन हारिजों होसोजानाय बेफोर थासारिया गैया जादों आरो बे समावबो आरोबाव माखासे पार्टिनि नाम लानानै बेबायदि धुमखि होनाया मोजां जायाखै बेनिखायनो आङो बेखौनो बुंनो सानदों रायजोफोर जायफ्रा बेबायदि धुमखि होदों आरो धुमखि होनो सानदों आरो बेबायदि गाज्रि खामानिखौ मावनो सानदों नोंथांमोना बेबायदि सानदोंब्ला बेनिफ्राय गोजानाव था आरो जोङो नुनो मोनबाय बे बिनायथाव आरो एनगला बे सानैखौहाय एफआइआर खालामबाय हमजाया नङा हमजाखागोन बेनिखायनो हमजानायनि सिगांनो जाहाथे बिथांमोना जाय लाइजामखौहाय होनानै सिगिदोंमोन बिथांनियावहाय निमाहा बियोब्ला मोजां जागोन नामा होननानैहाय आं सानदों रायजोफोर आरो जुदि नोंथांमोना बे बाथ्राखौ सानाखैब्ला नोंथांमोना हमजाखागोन आरो हमजायोब्ला बेनिफ्राय बांसिन गाज्रिसो जागोन स' बेनिखायनो आङो सानो बिथांमोना जाहाथे निमाहा बियो स' रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामलायनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारि